मुसलपुर सब डिविजन दारागाव एफआरसीनि सिङाव हा गैजायै सा 110 नखरनो हानि फोरमान बिलाइ गथायदों। थामथि खेबनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बाक्सा जिल्ला मुसलपुर सब डिविजन दारागाव एफआरसीनि सिङाव थानाय हा गैजायै सा 110 थागिबि नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ रानदों। बाक्सा जिल्ला मुसलपुर सब डिविजननि सिङाव थानाय गणेश मन्दिर थानसालिनि गेवलां फोथाराव मोनसे गेवलां मेलनि गेजेराव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा हा गैजायै सा 110 थागिबि नखरफोरनो हानि फोरमानलाइखौ गथायदों। मख'जाथावदि दिनैसिम दारागाव, भांग्रिकुसि, सिब्रुबारि आरो सिमला बस्ति एफआरसीनि सिङाव गासै गं 800 थागिबि हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइफोरखौ राननानै होखांबाय। बेनिनो दिनै फिन थामथि खेबनि थाखाय सा 110 थागिबि नखरफोरनो दिनै हानि फोरमानलाइ रानना होदों। जगदीश रामसियारिनि मेल दैदेननाय बे हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लायो हाग्रा बिफाननि मावख'आरि निजोम बसुमतारी, डीएलसी जगदीश रामसियारि, बिनोद मुसाहारि, एसडीएलसी उदय दैमारि, बाफन बसुमतारी, फुलश्री बर', सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डनि मासिगिरि डक्टर दीपक बसुमतारी, दारागाव एसएसबी फाइकि मावबादानि मावख'आरिजों लोगोसे मिरु जिल्ला ब्लक थाखोनि गोबां इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनै जों बेयाव मोनब्रै एफआरसीनि आफादनि जोयै जोङो 117 जन परियाल नखरनो जों दिनै हानि सार्टिफिकेट बिलाइ रानना होनो हाबाय। दा बेयाव जोंहा मोनब्रै एफआरसी जेरै दारागाव, सिब्रुबारि, भांग्रिकुसि आरो सिमला बस्ति गासै बेयाव जोङो 117 जन नखरनो जोङो हानि फोरमानलाइखौ होनो हाबाय आरो दा जिखिनि आद्रा थाबावनाय नखरनो होनो गोनां जिखिनि हानि फोरमानलाइ होनो गोनां बेखौ जोङो सरकारि भाबै जिखिनि डकुमेन्ट्स बिनाय जादों दा बेफोरखौ माने होख'नो हायोबा होजोबनो हायै सुबुंफोरना थालांथ'दों। बिथांमोना जेब्लासिम माने बे फोरमानलाइफोरखौ होनो हाया डकुमेन्ट्सफोरखौ अब्लासिमहालागै बिथांमोननि हाया जाथ'नाय नङा। दा बेनिखायनो बिथांमोनखौ जों गुरै खावलायदों जेरैखि जाया नोंथांमोना जेरैखि जाया माने हानि फोरमानलाइखौ लानो थाखाय नोंथांमोननि जिखिनि डकुमेन्ट्स बिनाय जादों बेखौ थाब-थाबैनो होलाय होननानै जों खावलायनाय जादों। दा बेयाव बुंनांगौ बाथ्राया बेनो जे जोङो दिनैजों बेयाव मोनब्रै एफआरसीआव खनथाम जाबाय दिनैजों हानि पाट्टा राननाया माने दफा दफा जों खनथाम खेब राननाय जाबाय। दा जोबनाय लामायाव बारा गैलिया खमबाबो माने मोनब्रै एफआरसीआव 130 बा 40तासो नखरा मोननोल' आद्रा थाबावबाय आरो दा बेथ' बाथ्राया बुंबा ओरैनो माने राजनितिनि बाथ्रा जागोन बियो माने जाय दला जाय राजनितिनि नेताफोरा हाखौ होनो हायासै गोबाव सम बिथांमोना सरकार सालायनायाव दा बिथांमोना जोंनि दिनैनि बे प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा होनो हानायखौ मेगन सानानै नाबां जाबां बिथांमोना माने बेखौ बुंसावनायसो बाथ्रा सरकारनिफ्राय जितुके बेयो सिस्टेमाव जाना फैनाय सरकारा बेखौ एलटमेन्ट होनाय बेयाव आरो बे नंखाय जानो हाया। बे बाथ्राखौ रायजोफोरखौ ओरैनो बुंनानै गावसोर राजनिति खालामनो थाखायसो बे सुबिदा लानायनि थाखाय बुंनाय बाथ्रा बियो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासियो। आङो साबायखर जासिगोन जोंनि बिटिआर सरकारनि मानगिरि चिफ प्रमद बर' बिथांखौ आरो जोंनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मानगिरि डिएम रनजित बसुमतारी बिथांखौ जोंखौ बाक्सा जिल्लानि एफआरएनि डीएलसी कमिटियाव सोद्रोमा सायख'नायनि उनाव जोङो जिखिनि खामानि मावबाय जोंनि बाक्सायावहाय नैबे मुसलपुर साब डिभिजनाव जिखिनि एफआरएनि एफआरसीफोर दंमोन एफआरएनि आन्दाराव जिखिनि एफआरसीफोर दंमोन दा बिथांमोननो जिखिनि हा होनायनि लेन्ड टाइटेल होनायनि खामानि बे प्राय जोब्बाय। जोंनि बिटिआर ओनसोलाव आरो गासै जिल्लायावनो बे प्रक्रिया जागासिनो दङ आरो जोबोद माने स्पिड आप जादों। दा नोंथांमोना बयबो नुदों दिनैहाय 4 बोसोर जायाखै सरकारा बे समावहाय बे समावनो आरो 2,20,000निबो बांसिन हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा होनाय बेखौ गोबां ससियेल मिडियायावबो बयबो नुदों आरो बयबो बाख्नायदोंबो। जोंनि नैबे बाक्सायावबो आरो नैबे मुसलपुर साब डिभिजननि सिङाव एफआरएनि आन्दाराव आरो जोङो जिखिनि होनो हाबाय आङो बे हाबाफारियाव दिनै फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो
गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाय बिथांमोना FRA नि आन्दाराव फरेस्ट डिलार एक्टनि आन्दाराव आरो जाय बिथांमोना जाय रायजोफोरा जाय न'खरा दिनैहाय हानि फोरमानलाइ मोनदों आं बिथांमोन बयखौबो खावलायगोन जे जाहाथे बयबो आरो नोंथांमोननि खस्थ' खालामनाय नोंथांमोननि जि सिमांमोन हानि जि पाट्टा मोनगोन मोना गोबां माने मानसिफोरा आरो न'खरफोरा सानोमोन दुखु मोननाय नङा नामा बेबायदि आरो मानोना बे ओनसोलाव गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे न'खरफोरा रायजो जानानै दङ गामि माने दानानै दङ अब्लाबो बिथांमोननि जि सिमां हा मोननांगौनि जि सिमां बे मोगथां महर मोनाखैमोन नाथाय दिनैहाय मोगथां महर मोनबाय आरो नैबे समाव आरो गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन जे मोननायनि उनावहाय बेखौ फाननानै गुबुनाव थांनो नागिरनाय बे माने एसे बानसावनायबो जानोबो हागौ आङो जुदि सोरबा बेबायदि सानबाय बायदोब्ला आरो सोरबा न'खरा आं खावलायगोन आरो जे जोङो जेराव दङ बेवहायनो थानांगो आरो जि सम्पदखौ जोङो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनिफ्राय मोनदों जे उपहारखौ बे उपहारखौ लानानै जोङो गोजोन मोनसे संसार दानानै गुन गोनां मोनसे समाज दानानै जों बे ओनसोलावनो थानांगो बेखौ आं बयखौबो खावलायगोन आरो